खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 5 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायनो लाबाय। मेष राशि, नांलाय-खमलाय जानांनो हागौ। गोसोआ गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। गाज्रि सान। वृष राशि, मावनो लानाय खामानिफोरा जाफुंजोबनो हागौ। गोसोआ गोजोनग्लायगोन। मिथुन राशि, फिसानि बायगर आखुखौ लानानै बिमाया दुखु मोननांगोन। राहा नागिरबायगोन। कर्कट राशि, दाय मावफ्लांनायखौ दोनखुमानो नाजागोन। जिंगा सिगोन। साना उसु-खुथुजों बारलांगोन। गाज्रि सान। सिंह राशि, सोलोंथाइनि थाखाय गोजान लामा दावबायनांनो हागौ। देहाया मेंग्लिनाय मोनगोन। जानाय-लोंनायावबो खेल लानांगोन। कन्या राशि, सुखु फैगोन। नख'राव गोजोन थासारि जागोन। जिउआव गोदान मिजिं सोमजिगोन। तुला राशि, समा जेंना गोनां। मुं सुजानो हागौ। लोगो सायख'नायाव सांग्रां जानांगोन। गाज्रि सान। वृश्चिक राशि, देहाया बायदि जेंनाजों साग्लोबजागोन। बिमा-बिफानि सेराव थानाया गाहाम। धनु राशि, खस्थ' भुगिनांनो हागौ। गोबां नाजासेयावबो मोनसेबो खामानि जानाय नङा। असान्थि जागोन। मकर राशि, गोदान बेफार फालांगि फसंनो मोजां सान। साननायबादि खामानिफोरा जाफुंगोन। मोजां सान। कुम्भ राशि, बुंथिनो हायै गोसोआ जेरा मोनगोन। सुख गैयै थासारि सोमजिगोन। समफोरखौ बारहोनो गोब्राब मोनगोन। मीन राशि, गोबाव समनिफ्राय गोग्लैसोनाय बेरामनिफ्राय उदां मोनगोन। जानो लोंनो खहाबगोन। सावस्रिया साबस्रांगोन। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो थांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।